हेल' लोगोफोर नै आं न'निफ्राय बोरमा खारनबाय दिनै ओरैबायदि खुवा आल्ला नायलाय गिलु बालु खुवा आयु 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 गिलु बालु बाप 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 होमबाबो बोरमाखौ बहनबाय आङो गन्द्रानिफ्राय दुब्लि बारियाव खाबाय आं नै नायलाय ओरै सारिय'फाले नायलाय गिलु बालु खुवा आयु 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 गुसुआनो मोखां दिहुननो हानो नागिरला मिजौ खोजोब्बाय आखाया अर सायनायनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो बोरमा फिसाया खोमोना जाफाव जाफाव जाजोब्बाय बोरैबा थिया थिया गोजांनाया होमबाबो बहनबाय आरो आं बाबा सुखोजोब्बाय दुब्लि बारियाव नायदो खुवाया खाथि खाथिबाबो सिनायलाया नै आंबो बावनो दोना दोनसै गांसो गैला गिदागै जानोबा जा जायाबा था दरखार गैलिया एथ' खस्थ'नि जानोबा जा जायाबा था आयु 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 बोरमायाबो गैला माथामल'सै खावसे फानबाय खावसे जाबाय न'आवनो नैबे फुल फान्थि मासे दङ ओमफ्राय बोरमा फिसाया दाखालि आथिं पलिअ बादि होनना आं भिडिअ हगारदोंमोन दाख्लै सिगाङाव खिन्थु दा आथिङा मोजां जाबाय हारसिङैनो फैदा फैगोन बेलाय फैद' होनबाथाय खाथियाव फैयो फैद' उथ' हट होनसाद सरदोंसो माथो गोसोम थारमाने खुवाया देन्जारलै दिनै बाब सारिय'फाले आयु थैखागोनसो नालाय बाब गिलु बालु बेबादि खुवायावनो बेबादि निहिर खुवायानो दिनै जोंनि गामियाव नेपालिफोर ना माथाय हरसे दामदों एकदमबारे उन्दुनो सुख गैया बुख गैया हाबा ना पिकनिक जानाय जाखो बाब कारेन्ट थांनाया बावाखै आधा घन्टासो जाबाय जै कारेन्ट थांदों दाथ' कारेन्ट गैया सिरि दासो एकदमबारे सान्थि बायदि मोनलायबाय फाग्ला बिदिखौ दामबाय बायोलै हरसे दामखादों एकदमबारे रेस्ट गैयै बेफोरबायदि गुसुआव बिदि सरसे गान दामनानै रोनावलाबाय थानांगौबा देहाया मा जागोन बे बेमार सोना लानायसो आरोना आंनि साननायावबा गावखौनो गाव जाम्बा खालामनानै बेमार सोना लानाय फाग्ला बिदि बोथोराव सौदावलायबाबो खुवाया मानसिया नुलायलायानो मोखाङानो बिदियावनो जुदि हरसे गान दामै रंजानांगौ मा जानांगौ बे अर सायबायलै दे लोगोफोर गुसुआ न'आव अर सायफैफिनबाय आं बोरमा खाखांनानै बाब आखायानो माबाजोब्बाय एकदमबारे बद्रा जाजोब्बाय मिजौ खोजोब्बाय बिदि गुसु जायोलै खुवाया आयु अर सायबाय नै दासो बन होबाय आङो औवा बनखौसो होबाय दिनै दस्रा बनखौ होथ'वासै उखुन्दैया मा थानो हाया नै बारजों ओरै खाथ्रा जोंबाय एसे आराम मोनलायबायलै अराव हांबासो एसे आराम मोनो
Thank you.